रुंसारि चन्द्रलाल बसुमतारी मुङै सेथि राङारि बुलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय जयपुरी गामिनि थागिबि चन्द्रलाल बसुमतारीया थांनाय 2023 इं मायथाइनि 7 मार्च दानखालि माखासे बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जालांदोंमोन। रुंसारि चन्द्रलाल बसुमतारीया रुंसारि जालांनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा रुंसारि जानाय दिनखालि नखराव देग्लाय सेथि रुंसारि सान फालियो। लोगोसे बेजोंनो लोब्बा लाखिनानै फिसाज्ला साथामा खसेन्द्रजित बसुमतारी, उच्चजित बसुमतारी आरो खण्डजित बसुमतारी बिथांमोनहा जयै लोगो नांनानै रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै बुलुर बादायलायनाय हाबाफारि लाफायो। बे बुलुर बादायलायनायखौ सामलायनो थाखाय 7 स्टार क्लाबखौ बिबान होनायलाय सामलायनायावनो बे बुलुर बादायलायनायखौ गिबियाव बेखेवनानै होयो। समाज सिबियारि कृष्ण बर' बिथाङा लोगोसे बुलुर बादायलायनायाव जनाय हालामनि गुबुन गुबुन गामि बाहागो लाफैनायाव जोबथा फाइनालाव सेलेखागुरि आरो सेनं लांदांगुरि गामिनि गेजेराव जायो। बे जोबथा फाइनालाव सेलेखागुरि गामिया सेनं लांदांगुरि गामिखौ फेजेननानै सेथि बान्थाखौ मोननो हायो आरो नैथि बान्थाखौ सेनं लांदांगुरि गामिया मोननो हायो। बान्था राननाय हाबाफारिखौ 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव बाहागो लाफैयो जनायगुरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सम्पल नार्जारि, जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लहित गोरा बसुमतारी, जयपुर गामिनि रायजो राजाफोर आरो 7 स्टार क्लाबनि दैदेनगिरि मावथिफारि बिथांमोनहा। नखरनि फोरमायनाय बायदिब्ला बेबायदि हाबाफारिखौ रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै बोसोरै होलांबाय थागोन होननानै खोथा होयो। खौरां बिजोंनि गेजेरजों जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लहित गोरा बसुमतारी बिथाङा मा फोरमायबावखो फै जों मिथिनानै लानि। दिनै जोंनि जयपुर गामिनि मानगोनां रुंसारि चन्द्रलाल बसुमतारीनि दिनै मुंख्लं सान फालिदों। बे मुंख्लं सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै नखरनि मानसिफ्रा बिथांनि गोसोखांथियाव दिनै बुलुर बादायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। बिथांखौ मान बावनायजों लोगोसेनो बुलुर बादायलायनाय हालामनि गासैबो जोंनि बर' गामिफोरखौ लाफानानै मोनसे बुलुर गेलेनायाव दिनै जोंनि गोबां गामिफ्रा बाहागो लाफैदों। बेयाव जों गिबियाव नखरखौ जोङो गोजोननाय बावग्रोगोन आरो धन्यबाद बुंगोन। मानो होनब्ला जोङो बेजों लोगोसेयैनो रुंसारि गेदेमानि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेखौ जों आफा आनान गसाइनाव आरज गाबबाय आरो बिथांनि नखरनि गासै सोद्रोमाफ्रा जाहाथे बिथांनि अननायावनो गासैबो मोजाङै थानो हायो जों बेखौ गिबियावनो आफा आनान गसाइनाव जों आरज गाबग्रोबाय। आरो बेजों लोगोसेयैनो जों दिनै बुंनो नांगोन जिहेतुके जोंनि जनाय हालामनि सिङाव थानाय बे जयपुर गामिनि जाय बिथां रुंसारि गेदेमाया रुंसारि जालांबाय 1952 मायथाइयाव जों जोनोम मोन्दों होननानै मिथिनो मोन्दों। दिनैहाय नैबे दिनैनि दिनाव बिथाङा रुंसारि जालांदोंमोन। बेखायनो बिथांखौ दिनै सेथि मुंख्लं सान फालिनाय हिसाबै बिथांमोना लानानै दिनै जिबायदि हाबाफारिखौ लाबाय बे हाबाफारिया जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि हारिनि गेजेराव गोबां गोनांथि दंसै। मानो होनबा गेलेनाय खारनाय बारनाय बुलुर बादायनायखौल' जों लानानै बुङाखै, गोबां गेलेनाय जोङो गोग्लैसोनानै थानाय बायदि जों मोनबाय थायो। बेनिखायनो बिथांमोना जि हाबाफारिफोरखौ लादों जों बेखौ गोबां जों हालामनि जानानै ओनसोलनि जानानै जों गोबां गोग्गानाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों आसा खालामो उननि बोथोरफ्राव बिथांमोना बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिनै हाबाफारिफोरखौ जुदि मावफुंलांनो हाबावोब्ला आरो जोंबो आसा खालामदों, जोंबो सानदों, जोंहाबो मोनसे साननाय दङ जोङो हालामाव बिथांनि जिउ आत्मानि थाखाय जोंबो उननि समफ्राव मा बेबस्था लानो हायो, माबा मोनसे हाबाफारिफोर लानो हायो नामा, बिथांनि गोसोखांथियाव जोंबो माबा मोनसे हाबाफारि लानो हागोन नामा बेखौ जों सिन्था खालामनानै आफादफोरा जों गासैबो जयै रायलायलायनानै जों मा खालामनो हायो बेखौ उननि बोथोरफ्राव सिन्था खालामलायगोन। आरो मा होनबावनो बेवहायथ' गंबेसे गामि होननानै बुङोब्ला जोंनियाव जों जनाय आन्सलिक हिसाबै जनाय दख'रा हिसाबै जों गासै 33 गामि दं। बिनिनो फ्राय जों दिनै जायफोर बाहागो लाफैदों जों 13 गंसो गामिनि जोङो गेलेगिरिफोरखौ बाहागो मोननाय लानायखौ जों नुनो मोन्दों। हरखाब जानायलाय गासैबो गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैनो हायाखै। जुदि जों उननि समफ्राव बिथांमोना जुदि बे हाबाफारिखौ लायोब्ला जोंबो बेयाव जोंनि जोथोनावनो जोंबो बेखौ गाजा गोमजायै खुंफुंलांगोन आरो जों गासैबो हालामनि रायजोफोरखौ लेंहरनानै बा गेलेगिरि फंबाय बिनानावमोनखौ लेंहरनानै जों बिथांनि बे जोंनि हालामाव मावलांनाय माखासे खामानिफोरनि सायावबो जों फोरमायनो गोबां बाथ्रा दंबावो। जाय बे हालामाव थाफैजेननायनिफ्राय लानानै जोंखौ हादान बेयाव जों
जाजेननायनिफ्राय लानानै बिथांमोना जे गामि फसंलांबाय बे गामि फसंलांनायावनो जोंबो जे दिनै थांनानै दङ जोंबो जे गावखौ बे ओनसोलाव जों जाथि हिसाबै सिनायथि होनो हादों आरो बेवहाय बिथांमोननि गोबां अबदान दं जेराव जोङो जोंनि जायगायाव फरायसालि गैयामोन गिबियाव जोङो टिबि बड' एम इ स्कुल गायसनबाय आलायारन स्कुल गायसनबाय बिनि उनाव जोङो UNB खौ खुलिबाय बिनि उनाव दानसोरां बड' एम इ स्कुल खुलिबाय आरो गोबां गामिफ्राव LP स्कुलफोर खुलिनायाव फसंनायाव बिथांमोननि गोबां बिहोमा दङ आरो बिथांमोननि बिहोमानि गेजेरजोंसो दिनै जोंनि गथ' गथायफ्रा जोंबो दिनै गावनि बिजोंजोंनो सोलोंथाइ लानानै जों दिनै गावनि आथिङाव जों गसंथानो हादों होननानै जों गावखौनो गोग्गानाय मोनो बेखायनो जों बिथां गेदेमामोननि जिउ जेब्ला रुंसारि जालाङो जों बेखौ अराय गोसोखांनांगोन आरो गोसोखांनानैनो जों बिथांखौ मान होनांगोन जों गावखौ जुदि मान होलायनो रोङाबा आरो जोंनि गेदेरखौ जों गेदेर अननो रोङाबा जों बिदि गोदोलांगोन होननानै जों सानो बेखायनो जों बिथांनि जिउमायाबो सोरगोआव फिन खनसे आलो गोजोनै थाहैबावनायखौ जों हास्थायबाय हास्थायनानैनो दिनैनि बे न'खरनिफ्राय जे हाबाफारिफोर लाफादों बिबार बावनायजों लोगोसे गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायनि थाखायबो जों बिथांमोननि न'खरनिसिमबो रोजा रोजा साबायखर जों आफादफोरनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो बुलुर बादायनाय गेलेलायनायावथ' गोबां बाहागो लागिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोनब्लाबो जिहेतु गेलेनाय नालाय गासैबो बाहागो लानायनि उनाव जोबथायाव जोङो फिथाइ महरै मोननो हायो सिलिकागुरि गामि सेथि बान्था मोननो हायो आरो नैथि बान्थाखौ मोननो हायो 1 नं लारांगुरि गामिनि गेलेगिरि बिथांमोना नैथि बान्थाखौ मोननो हायो जों बेखौथ' बुंगोन जोङो जुदि जोंनि लाइमोनफोर जौगानांगौबा जों गेलेनायल' नङा जों फरायनाय गासैबो बिथिंखौनो लाफानानैसो जों जौगायो मोनसे माहारिया जौगानोब्ला जोंनि मोनसे ससाइटिनि जुदि सावगारिया सोलायनांगौब्ला जों गासै बिथिंखौ लाफानासो सोलायनो हायो दा जोङो दिनै गेलेनाय फरायनाय गासै जोंनि हारिमुफोरखौ लाफानासो जों सोलायनो हायो बेखौ लानानै जोङो सावरायलायबाय थादों जों बावैसो सिगां एसे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि चिफ सार बिथांजोंबो जों सावरायदोंमोन बेयावबो बिथाङा बुंदों जोंनो आसाम सरकारा मडेल भिलेजनि स्टेडियामफोर होनाय स्पर्टनि जुदि मिनि स्टेडियाम होगोन होननानै जोंखौ खोथा होदों बेनिखायनो जों सानदों जोंनि ओनसोलफ्राव बबे जायगाफ्राव हा हुफ्रा एसे गुवारै दं जोंनि फोथारफ्रा गुवारै दं बे जायगाफोराव थांनानै जों एसे सार्भे खालामो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफरेंट टाइप्स अफ co-curricular activities एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेंसरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव CCTV सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन